नंगौ दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान एबा गायसननाय सान आरो बेखौ जों दिनै 74 बोसोर हिसाबै गायसननाय सान हिसाबै जों दिनै फालिदों। दिनै दुलाराय आसामाव थानाय आरो दिनै बुहुमाव थानाय बर'फ्रानो बे सानखौ फालिदों। आङो मैया हायद्राबादनि बा तेलेंगानानि बिथांमोना दिनै हाबाफारि लादों, बिथांमोना खोन्थाहरदों। गोदान दिल्लीयावबो दिनै हाबाफारि लादों, बिथांमोनाबो जोंनो खोन्थाहरदों। थिग बेबायदिनो गुबुन गुबुन जायगायाव बे हाबाफारिखौ लादों आरो बेनि गेजेरजों आं दिनै बुंगोन जे जोङो 14 नभेम्बरखौ एबा जोंनि बर' थुनलाइ आफादनि जे मोनसे गोथार जोनोम सान बा गायसननाय सान बेखौ जोङो फालिनायजोंल' थांबाय थाबा जानाय नङा। जोंहा माखासे मावनो गोनां दायित्व थाहैबाय। दायित्व थानाया नैबेनो जाहैबाय जे गिबियावनो दिनै जोङो जाय सिमां लानानै जा मिजिं लानानै जोङो बर' बिजोंखौ जोङो गायसनदोंमोन, फसंदोंमोन। दिनै मानसिफ्रा बर' बिजोंखौनो माने लासै लासै नासयनो हमदों। आरो बेल' नङा, दिनै जोंनि मानसिफ्रा गावनि बिमानि रावखौ, गावनि बिमानि गोदै रावखौ बेखौ जों दिनै रायज्लायनोबो लाजियो। आसलते गावनि बिमानि रावखौ जों मालाबाबो जोङो रायज्लायनो थाखाय बुंनो थाखाय जों लाजिनो नाङा। जोङो बेबादि माखासे मोजां हुदाखौ जों गुबुननिफ्राय सोलोंनांगौ। जेरैहाय नोंथांमोना नाय जे नेपाला जेरावखि थाया नेपालि मानसिफ्रा गावनि बिमानि रावखौ बिथांमोना नागारा। असमिया मानसियाबो सासे मानसिया गावनि बिमानि रावखौ नागारा, बेंगलि मानसियाबो गावनि बिमानि रावखौ नागारा। नाथाय जोंनिया दिनै मा जादों जे आं दिनै मुंखौ बुंनो लुबैयाखै, जोंनि खाथि खाला जायगाफ्रावनो गावनि बिमानि रावखौ नागारनानै हारसा रावजोंसो बांसिन रायलायो। आसलते बेयो दुखु गोनां खोथा बियो। बेखायनो आं दिनै खावलायगोन, जोङो जुदि बर' थुनलाइ आफादनि गोथार जोनोम सानखौ फालिनायजों लोगोसे जोंहा जुदि हारिनि थै दंबा, जों जुदि गावनि हारिखौ मोजां मोनोबा, जोङो बिजोंखौबो लाखिनो थाखाय जों नाजानांगोन। गावनि रावखौबो जोङो गावनि खुगानिफ्राय जों बेखौ माने गोमाहोनो मोननाय नङा। अब्लासो जोंनि हारिया, जाय हारिखौ बड'फाया मोनसे समाव बुंदोंमोन जे मास्टार रेस दानायनि बाथ्रा, बे मास्टार रेसखौ अब्लासो जों दानो हागोन। राव गैयाबा, थुनलाइ गैयाबा, बिजों गैयाबा मोनसे हारिया मालाबाबो मास्टार रेस जानो हाया।